उदालगुरि जिल्लानि दिनैनि बे बोसोरसालिया जथुमाबो जोंहा दीपक रामसियारि बिथांनि फिसाजो नायल' जाल' खुरमा जायाबा बिहामजोफोरसो लांगौमोन दे आरो खुरमा जायोना मोसानो थाखाय खावलायबाय
गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे जथुमायाव नुजाथिफैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। गोबावनि उनाव दिनै बेवहाय नुजाथिफैनानै गोजोननाय मोन्दों। बोसोरनै सिगां जानांगौ बेवहाय फैदोंमोन आङो, बेखायनो गोदान बायदि मोनाखै आरो लोगोसे शुटिंआनो जा बा प्रग्रामानो जा नोंथांमोनाबो निस्सय आंनि भिडिअखौ नायोबा नुखादों जानांगौ। आं बेवहाय फैबाय थाखायो, बेखायनो एसे गोजाननिबाबो उदालगुरिनिबाबो गोजान जायगायाव बा गुबुन जायगायाव फैनाय बायदि बा मोनाखै आरो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो जोंनि हारिमुनि मानसिफोरखौ बयखौबो अनसायगोन, अननाय होगोन, लोगोसे बिदिनो जोंनि फिल्म इन्डास्ट्रिखौहाय जौगालांनायावहाय हेफाजाब होलांगोनखौ आं आसा खालामो। बयखौबो गोदान बोसोरनि हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आंखौ दिनै बेसिम लिंना लाबोनायनि थाखाय, लिंहरनायनि थाखाय, अननाय होनायनि थाखाय बयबो बिथांमोनखौहाय सिमला हालामनि बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर। जोबनायावहाय आं दायो आदा फैलाखौ बा जोंनि बिसानि गासैबो आदामोनखौहाय आं साबायखर बावहरो, बिथांमोना आंखौ बेसिम लिंहरनायनि थाखाय आरो लोगोसे निउ इयारनि नोंथांमोना गावनि जिउआव जाबाय थानाय जेसेबांखिनि दुखु, जेसेबांखिनि खैफोद फैया मानो बेफोरखौ दान्दिसे सम दोनथ'नानै बा इसोरनि सिगाङावहाय आर'ज गाबनानै गोदान बोसोरावहाय गोदान मिजिं लानानै गोजोन खुसि थानो मोनगोनखौ आङो आसा खालामो, आर'ज गाबो इसोरनि सिगाङावहाय आरो नोंथांमोनाबो दुखु दाहाखौ जेरैबायदि जोंनि जिउआव गोजोन खुसि लाबोथों इसोरा, आं बेखौनो आसा खालामो। स' आं बारा गोबाव बुंबाय थाला, नोंथांमोनाबो बरिं मोनगोन जिहेथु जा मोजां पारफरमेन्स खालामगासिनो नोंथांमोना बिब्दिनो मेथाइ खननाय बा मोसानाय नुलांबाय थानो मोनगोन। गोजोन्थों। एसे गोजोनबायना रायजोफोर नुनानै? अनिल कुमार ब्रह्म बिथाङा सासे एक्टर, डाइरेक्टर आरो प्रडिउसार, जोंनि बिसानि बोसोनगिरि, लेङाइ आफादगिरि बिसानि। जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। गोजोन्थों। बिथांमोनखौ गांफा गांफा आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय जोङो आवगायदोङो। जोंहा लावगि दाब्लाया गोसथोनाय रुवाथिमोन जे गोदो, बयबो नायनो लुबैबाय थायोमोन, जोंनाव सोंबाय थायोमोन बे लावगिया बहा थांखोलै होनना। फैसालजों फैनाय खावलायबाय। जोंहा आब' रिंकुमनि मासुम आरो सिम्पोल दा दसे उनाव मोसागोन। मोसानो मोनसिगोनखाय मिनिलायदों। आखाइ खबनानै हो खनसे। जानायनि सम जायैखाय मानसिफ्रा फैथ'वाखै, दा लासै लासै फैगोन जानो गोनांबा, ओंखायनो जों एसे सिगां जाग्रोजोबनानै दोननोसो गोसो जादों। गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय। गोजोन्थों। एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथां सन्जीब बसुमतारी दङब्ला बिथांखौबो फैसालाव फैनो थाखाय खावलायबाय। लोमसार ब्रह्म फैसालाव फैनो थाखाय खावलायबाय। लोमसार बसुमतारी खेबसे आखाइ खबनानै हो। बिथांमोना जाबाय जोंनि
मैखोम गोदानै सायख'जानाय बिबारगिरि सासे प्रिन्सिपाल दङ सासे मास्टार दङ सासे खेरानि दं सासे डक्टर दङ सासे मिउजिशियान आरो सासे जाहैबाय डाइरेक्टर टेकनिशियान दा बिथांमोननो जोङो जोंनि बिसानिफ्राय आर'नाइ फालि जों बरायनायजों लोगोसे इयुननि समाव जाहाथे मोजाङै हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो बेनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबहरबाय गोजोन्थों बेनोसै माबा दा फैला सारा जोंनो अनला ओंख्रि संनानै जाहोहरगोन ना हराबा सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना सालबारिनि सिख्लाफोरनो नों खुनजोआ हले बिखुनजो जानायफ्रानो गैला माथो रावबो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नंगौना नङा रायजोफोर संनो खावनो गोरों बिहामजो नागिरनो नागिरा नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो दिनै बिखुनजोफोर गैथ'ला खोमा ओंखायनो बे गानखौ रोजाबथ'ला दै ओरैनो दोंनैसोल' खनग्रोबाय गाज्रि दामो दुखु दामो गलिबो आंनि गोरबोनिफ्राय बावनो हायै जाबाय सरि गासिबो रंजाफानांगोन दै
Thank you.